जोंखौ बे मोजाङै फिसिना लाथों बा दाउ फिथों बा जों बायदिसिना खालामनानै जों फिसिना लानांगोन। ओमफ्राय दे आं न'खरनो बनायगोन सानसे आं बाहेरायाव थाङालासिनो बिदि होननानै दा बनायबाय थादो ओमफ्राय बेखिनियानो आरो दा। थिं रानना रान्दि हिन्जावफोरनो मदद र'ज एनजिअ आरो बैथा फाउन्डेसननि। र'ज एनजिअ आरो बैथा फाउन्डेसना इउएनडिपिनि मददथियाव रान्दि हिन्जावफोरनो थिं रानना होना बाख्नायथाव हाबाफारि मावदों। दिनै उदालगुरि जिल्लानि बिटिसि खालिंदुवा समस्ति आरो पानेरि बिधानसभा समस्तिनि सिङाव थानाय सिनिपारा गामिनि सा 10 रान्दि हिन्जावफोरनो दाउ गन्द्रा लुफुंनो साफायाव 14 फुट गोलाव थिं गांब्रै रानना होदों र'ज एनजिअ आरो बैथा फाउन्डेसन। जों बेखौनो जोङो माने फोरमायहरनो सानो जे जोङो र'ज एनजिअ आरो बैथा फाउन्डेसन जोंनि बे लकेल जोंनि एनजिअ आरो र'जआथ' माने जोंहा गोगोम मोनसे लकेलनि एनजिअ बिराद फुराना। जोङो बिथांमोनदो जोङो सरजाबनानै इउएनडिपिनिफ्राय जोङो बिराद मोनसे फिसा जोङो प्रजेक्ट जोङो लाबोदों। बे प्रजेक्टआव जोङो गासै 10 जन जों आइजोफोर जाय आइजोफोरा माने माखासे समाव बिथांमोननि जेनेब्ला फिसाया गोमानानै थांबाय बे संसारनिफ्राय। दा बिथांमोनखौनो जोङो मदद होनो आरो जेनेबा थाखानाय इनकामखौनो गरसे गरनै जोङो दाजाबफानायनि नामाव जों मोनसे फिसा जोङो प्रजेक्ट लादो। बे प्रजेक्टनि मुङानो जाहैबाय जों कमार्शियेलि जोङो दाउखौ जों माबोरै फिसियो लकेल दाउखौ आरो। दा जोङो बिथांमोननो जोङो दिनै जोङो थिं होबाय नोंथांमोना नुगोन जेनेबा जोङो 14 फुटि गोलाव जोङो थिं सासेयाव जों गांब्रै खरै जों होदो आरो। बे थिं होनायनि गुबै थांखियानो जाहैबाय बिसोरो मोनसे फिसा फिसा न' बानायनानै लाथो। बेयो दाउ दोनग्रा न' गलार जाहैबाय। बे गलार दाउखौ बिथांमोना बानायनानै आरामसे माने सां न' बानायगोन आरो सां न' बानायगोन। ओमफ्राय बिनि उनाव जोङो बिसोरनो भेक्सिनेटेड माने भेक्सिन होखानाय जोङो दाउ बिमा जों हरगोन जाय माने बिदै दैनाय अबस्थाखा आरो लकेल गोजा जागोन दे बे दाउआबो। दा बिथांमोननो जोङो माखासे अनजिमानि जों दाउ बिमा हरगोन आरो। दा जाहाथे गावनि न'आवबो दाउ थाखाबाय आरो जोंबो हरबाय आरो जों थिं हरबाय। दा कमियावथ' जों जेनेबा दा नै आयंमोन बायदिया जेनेब्ला बिथांमोनाथ' एकदम अबथिरायाथार नङा होमबा। दा बिथांमोननियाव दाउ दोनखायो न'आव जों एसे हरबाय आरो जों एसे थिं होनानै मदद होबाय। दा बिथांमोना हयथ' बिदै फिसिनानैब्लाबो सानसे समाव बिथांमोना मोनजाहैगोन बा जानोबो हाबाय बा फाननोबो हानाय एडिसनेल थाइसेबाबोथ' इनकाम जागोन नङा होमबा आदा। दा बे हिसाबै जों थांखिदो जोङो होनाय जादों। टटेलि बे प्रजेक्टखौ जोङो र'ज आरो बैथानि कलाबरेसनाव जों बेखौ इमप्लिमेन्ट जों खालायदो आरो टेकनिकेलि जों जिखिनि एसे एनै जोङो फान्ड जोङो मोनबोदों जों इउएनडिपिनिफ्राय जोङो लाबोदों। बिनिखायनो आङो बिराद थेंक इउ आं होयो आरो र'जनि जा सार ललित बिथांमोन दङ आरो जोंनि बैथानि जाहा गोबां लोगो बिथांमोनखौ आङो माने नैबे हाबाफारियाव बा बे प्रजेक्टखौ साक्सेसफुलि इमप्लिमेन्ट खालायनायाव मदद होनायलाय आङो बिथांमोनखौ आङो गोसो आरो गोरबोनिफ्राय आं थेंक इउ होयो। आरो जाय जेनेबा आब'मोन दङ आयंमोन दङ बिसोर गासैबो सिनिपारानि आरो फख्रिपारा गामिनि जों सासेसो दङ। आं सिनाय मोनै रावखौबो गैया। थांखिया बेबो जाहैबाय बे गामिया दैबानादो एकदम गाज्रि रोखोमै खहा जादों। दा बे लेखायै आरो कभिड-19 जानानै थांबाय। बिनिखायनो जेनेबा जोङो 10 जनल' मानो होनबा जोङो 10 जननि जों बारा हाया। गोबां दंबावोमोन जानो हागौ जों बिथांमोनखौ जोङो सहैस्लाबनो हायासै। जोङो फैबाय थानाय समाव जुदि मोजां देहादो मोजां सानस्रि लानानै जों खामानि मावलांनो हायो जोङो बैथा आरो र'जआ थिग बेबायदियैनो गुबुन मोनसे फान्डिं एजेन्सिनिफ्राय जों लानानै जों खामानि मावलांगोन। दा आं खावलायनाया बेल' आरो जोंनि बे मादैमोन जोंनि आयंमोननिफ्राय दाउखौ मोजाङै फिसिहैबानो जाबाय। इसोरनि अननायाव दाउआ जुदि बेमार आजार जानानै थैलाङा आं बिथांमोनखौ आं खावलायदो जे सानसे समाव नोंसोरो जोंनो आधा केजि खालामनानै 10ता दाउखौ जोंनो हरबानो जाबाय। जोंनोथ' थिंबो नांला दाउबो नांला नङा होमबा। जोंनो जाहाथे 10ता दाउखौ उनाव हरफिनोब्ला जोङो गुबुन मोनसे गामियाव थिग बेबायदियैनो वान अफ दा भार्नारेबल सेक्सनखौ जोङो मदद हैनो हायो। जोङो बे थांखिदो जोङो प्रजेक्टखौ जोङो लानाय जादों आरो। दा बिथांमोननि औवा थाबाय बे औवाखौ आं बाहायनो होदो। लेबाराथ' बे फिसा न'खौ बानायनो सानसेनि लेबारखौबो आङो होगोन बिथांमोननिफ्राय। आंनि रिकुवेस्टआ जोंनि आयंमोननिफ्राय बा जोंनि बे बाजै जानाय सासे सानै दङ जे अननानै नोंथांमोना जों जिबायदि बानायनो होदो अननानै बेबायदि बानायबानो जाबाय आरो दाउफोरखौ जाहाथे मोजाङै जोथोन लाहैयो। आरो आं अननानै खावलायो जे बेदर जानो होननानै जों होनायखौ जायाबानो जाबाय लुबैबाला आंनि रिकुवेस्टआ बे। ओमफ्राय बेखिनियानो आं बुंगोन जे आं मोजां मोनदों। आरो सिनिपारा गामिनिफ्रायनो जोंहा 9 जन दंखायो 8 जन दङ। खैरेबारिनिफ्राय जोंहा सासे थाबाय आरो फुख्रिपारानिफ्राय आरो आंनि जेसेबां लोगो दङ
रसनि जाहा ललित सारनि आरो बिथांमोननि प्रजेक्टनि टीम थाहैबाय आरो जोंनि बैथानि जिखिनि जाहा माने लोगो बिथांमोना दङ जों गासैबो टंला हालामनि आरो आंबो नैबे गामिनिनो आं बुंजायो दा बेखायनो माने नैबे हाबाफारिखौ आं मावफुंनानै आं बिराद गोजोननाय मोनदों आं आसा खालायो जोंनि बे प्रजेक्टआ माने फैबाय थानाय समाव मोजां फिथाइ थायगोन आरो रायजोफोरा बाख्नायगोन बजबगोन दा नोंथांमोना सोंनो हागोन बा आदाया सोंनो हागोन जे आंनि बेनिफिसारिया बा जोंनि बेनिफिसारिया माबोरै मोनदों दा बेसेबां गोजोननाय मोनदों आंथ' बुंनो हाला आं जिखिनि सानस्रि सानथौदों आं मावदो आं सानदों मोजां मावदो होननानै आं सानो आरो बेखिनि खामानि मावनायाव जोङो गोबां जायगायाव जों खामानि मावदो दानि गभर्नमेन्टजोंबो जोङो गोबां आखाइ हमलायनानै जों खामानि मावदो मोजां लिडारशिप जोङो मोनदो मोजां लिडारशिप थायोब्ला खामानि मावनायनि सुबिदाफोरा अपेन आप जायो मोजां मोनलायो माने मददखौ जोङो मोनलायदो आरो माने थेंक इउ स' माच आं बेखिनिखौनो बुंबाय थेंक इउ मख'नो गोनांदि इउएनडिपिनि मददथियाव थिं राननाय हाबाफारिखौ लानाय जादों होनना मिथिहोयो समाज सिबियारि अर्जुन नार्जारिया हाबाफारियाव रस एनजिअनिफ्राय भुमिता बर'आ बाहागो लाफैना हाबाफारिखौ जाफुंसार खालामफैयो निउज डेस्क रिपर्ट निउज 24 बड'लेण्ड आरो बैथा फाउन्डेसननिफ्राय थिं रानबाय नोंथांमोननो दाउ फिसिनो थाखाय बेसेबां गोजोनदों मा बुंगोन मोजाङानो मोनदों जों लाबोबा मोजां मोनदों आरो दा जोंबोथ' सोदो जागोन सोदो मागोन दा फिसालाफोराबो एसे बाहेरायाव खारनाय गोजा ओंखायनो दा आनैमोना बेखिनि मोजां मोननानै होदो आरो दा थिं होदो आरो ना थिं होदो थिंखो जोंखौ बे मोजाङै फिसिना लाथों बा दाउ फिसिथों बा जों बायदिसिना खालामनानै जोङो फिसिना लानांगोन बा बेनो हरनो गोनांखौ जों हरगोन इसोरनि अननायाव जेनेबा मोजाङै मोजां थायोबा आरो दा जाहा आनैया थिं होनाय लोगो लोगोनो जों दा दाउखौ फिसिनांगौ जों फिसिगोनबो बिनि होनाय बायदि गोसोयै जों मोजाङै फिसिनानै लागोन सानदों ओमफ्राय आरो बिनि लुगैनाय बायदि जों हरफिननोबो नाजादों बिनि जों दै बानायाव जथेस्थ' जोंहाबो दाउ दोङोमोन दाउ थानाया दैयावनो थांजोबदों मासेबो दाउ लाखिनो हायाखै ओमफ्राय दा आनैया जोंनो दाउ होनायलाय जों बिराद गोजोननाय मोनदों जों बिनि होनाय मथे जोंबो नाजादों दा लानो दा जोंहानि फिसालाफ्राबो दे होमबा बे आदाया होदोंबा लागोन दे होननानै बुंदों बेबो ओमफ्राय दे आं न'खौनो बनायगोन सानसे आं बाहेरायाव थाङालासिनो बिदि होननानै दा बनायबाय थादो ओमफ्राय बेखिनियानो आरो दा